नायदोला लोगोफोरनो रड लाना ओंखारलायबाय आं दायो बिराद भिर खारोना डिउटि टाइमाव दं दायो आङो माबायदि गारि बिहरनाय गुवाहाटियाव बिर जाखायो फाग्लासो ओइ माबायदि सालायनो हायोलै नायदोलाय लोगोफोर जाम जानो नोगोद जामखा नै सिबिल लगायनो बावदोंलै आं सिबिल लगायनो बावदों सिबिल लगायो दाना 1000 थाखा नांसोमोन आं माबायदि बिहिर जायो नुबाय दा नायदो लोगोफोरनो माबायदि बिहिर जायो लामाखौनो हरलाखायालै माबायदि सौसाना बायो नुबाय दा हनै बावलालायबाय नामा ब्लेक सलायनोलाय इमान गोजान गोजान सलायो नायदो माबायदि लाइन जायो नै गारिफ्रा वाह माबायदि जाम फुङाव मोनायावल'खा जाम जाया ओमफ्रायथ' जामानो जाम हरन बेल दामबाबो हगारा फाग्लासो माबायदि मानसिलै ओइ बिदि फ्रि जानांगौ लामाया फ्रियानो जाया आरो बेयावनो मोनसिनलायदो जाम जामलायब्रा नायदोलाय नै जामखौ माबायदि हाबलायना फैखायो फाग्लासो फिकआप होनायखौनो मिथिखायो फाग्लासो मा फुब्ला लेखा हलाबायबोखोब्रा बेलाय फाग्लालाय मिथिगौ नायो
बे गारि गंसेखौ हाथारखाला आं उनबो जाया सिगांबो जाया गुरनि होबाथाय होयोलै आंना माबा दंबाथाय हाब माबायदि लाइन जाबोदों नाथाय लाइनानो लाइनसै आरोना नायदो नायदो आरोना गारि गंसे बेलथायनांगौ बैयाव एलपि गारि माबायदि बेलथायखादों बिराद गाज्रि बेलथायखादों एलडिआव लाना फैदोंमोन नै जेसिबि थांगासिनो दङ नै नायदो माबायदि बेलथायदों नै नोगोद गाज्रि बेलथायखादों नै जेसिबिजों बोखांलायगासिनो दं बेयावनो गारगोन आरोना नायलांदो आरो ससे थांबावनांगौ बेखौनो 4 लाइन बानायदों गुवाहाटि मिर्जायाव 4 लाइन सोलिदों बेनो आरोना जों मावनाय खामानिया जोंहा खामानि मावनाया नै बेनो जायगाया कुत्ता साइड साला मोनसिगोन आरोना नुहुरबाय खाथिथारावनोसै आरो मोनथारसिगोन नै मोनथारबाय लोगोफोर मोनथारबाय मोनबाय आरोना र'